হয়েছে 24 BPF জয় 26 BPF জয় 25 BPF জয় ডেভেলপমেন্ট লাগে শান্তি লাগে আপোনালোকে BPF আহক যদি অশান্তি গৃহনা ৰাজনীতি কৰিব বিচাৰে আপোনালোকে UPPL আৰু GSP জয়েন হওক জয়নিং সেৰিমনিয়েল প্ৰগ্ৰাম ইয়াত মানে total BJP আৰু UPPL মিলাই ফেলাই 1800 প্লাস हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो फैगौ लकसभा इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दङ जोंनि बर' हारिनि मोननै पलिटिकल पार्टी BPF आरो UPPL माने बिथांमोननि गेजेराव ओरैबायदि माने गावबा गाव दोलोखौ गावबा गाव पार्टीखौ स्ट्रं खालामनो थाखाय माने BPF आ UPPL खौ UPPL आ BPF खौ बेफोरबायदि बुंलायनाया बे डेमोक्रेसियाव पलिटिक्सआव राजखान्थियाव बेफोरबायदिया जाखायो कास्टम सारा BPF दोलोआव थांनायनिफ्राय ओरैबायदि माने स्पीड माने खोथा बुंनाय बाथ्रा बुंनाय बेफोरखौ जों माने नुबोगासिनो दं आरोना बाप ओरैबायदि डेन्जार दा बर्तमान माने BPF ना ओरैबायदि स्पीड मानसिफोरा माने खोथा भाषण होगासिनो दं माने मिडिया निउसाव माने खोथा बुंगासिनो दं आरोना दाख्लैबावै जों नुदोंमोन आइजोफोरनि ओरैबायदि स्पीड माने स्पीच होनाय आरोना दा कास्टम बसुमतारी बिथाङाबो माने ओरैबायदि माने दा माने ओरैबायदि गोख्रों खामानि मावगासिनो दं आरोना पार्टीनि दा बिथाङा बुंदों माने प्रमोद बरो बा UPPL अखान्तिनि सरकार जुदि अखान्तिनि सरकार नांगौबा UPPL जों थां जुदि शान्ति आरो डेभेलपमेन्ट नांगौबा BPF आव फै वाव किन्तु बिराद डेन्जार बाथ्रा आरोना बाथ्राखौ किन्तु गोबां समनिफ्राय UPPL आसो बुंबोबाय थादोंमोन जे बिथांमोना BPF नि दिनाव गोबां माने दानलाय सुलाय मानसि बुथारनाय होसोलायनाय बेफोरबायदि अखान्ति माने राजनीतिखौ बिथांमोनासो खालामबोदों होननानै माने UPPL नि मानसिफोरासो जोंहा गोबां समाव बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदोंमोन दिनै मोनसे गोदानै नुनो मोनबाय जे जोंहा BPF दोलोआसो माने UPPL खौ बेफोरबायदि खोथा बुंबाय आरोना आरो बेनि गेजेराव मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट खोथायानो जाहैबाय माने प्रमोद बरो बा UPPL दोलोनि सायाव बा प्रमोद बर'नि सायाव माने खिथेर लाफिनगोन फेरेंगा सारनि सायाव खिथेर लाफिनगोन बै माने इलेक्शन खालामनाय जायगायाव थांनानै कास्टम सारा माने बिथांमोनजों सावरायहैदों बयबो ज' माने खिथेर लाफिनगोन होनना बुंदों आरो थारमाने भटखौ बिथांमोननो होआलासिनो एबार माने UPPL खौ फेजेननो हासिगौ बे BTC निफ्राय बिदाय होनो हासिगौ नामा बे डेन्जार जागोन आरो किन्तु दै समाजो बेखौ खोन्थासिगोन नङा होमबा थ' गावबा गाव दोलो बा गावबा गाव पार्टीखौ स्ट्रं खालामनो थाखाय गावबा गावनि स्पिचखौथ' होखानांसिगोन गावबा गाव बिबुंथिखौथ' होखानांसिगोन नङा होमबा दा बाथ्राया जाहैबाय फैगौ MP इलेक्शनाव जायनोखि देरहाया मानो BPF देरहा UPPL देरहा नाथाय हारिनि सार्थआव खामानि मावबानो जाबाय जोंहा UPPL निफ्राय माने स्पिड जानांगौ एकदम स्पिड खौ जों नुवाखै आरोना UPPL निफ्राय माने एकदम स्पिड खोथा बुंग्राखौ जों नुवाखै आरोना किन्तु बिथांमोननिफ्रायबो ओंखारनांगौ आइजोआनो जा मेलानो जा फेमेलानो जा ओरैबायदि स्पिड मानसि फैनांगौ दा BPF आनो जा UPPL आनो जा मोननैबो जोंनि बर' हारिनिनो राजखान्थि दोलो जायखि देरहाया मानो बर'आनो देरहागोन बे बर'आनो राज खालामगोन आरोना किन्तु बर' हारि जौगानायनि थाखाय खामानि मावबानो जाबाय बेखिनिखौ आं आपिल खालामगोन भिडिअखौ नोंथांमोना एसे नायदो माबायदि जयनिं सेरिमनियेल प्रग्राम ইয়াত মানে total BJP আৰু UPPL আৰু AIUDF আৰু কংগ্ৰেছ মিলাই ফেলাই 1800 প্লাস শান্তি মানে কি শান্তি যেতিয়া ইয়াত প্ৰতিষ্ঠা হ'ব বিভিন্ন মানুহৰ চেহেৰা খুশি আহিব লাগিব হ্যাপিনেস ইফ হ্যাপিনেস ইজ লেস দেন পিস ইজ মিনিংলেস ইফ হ্যাপিনেস ইজ নট দেয়ার দেন পিস ইজ মিনিংলেস যদি মানুহে যদি মুখৰ কাৰো যদি হাঁহি নাই কাৰো মুখৰ যদি খুশি নাই ইয়াত কি শান্তি হ'ব শান্তি ইয়াত নোহোৱা নাই আজি BA পাছ MA পাছ সকলক আপোনালোকে হুদক আপোনালোকে শান্তি নেকি ব্ৰিটিছ বাকেট নাই অশান্তি তেওঁলোকে চাকৰি বাকৰি লোৱা নাই শিক্ষাগুৰু সকলক আপোনালোকে প্ৰশ্ন কৰক শান্তি নেকি নাই অশান্তি খেতিয়ক আপোনালোকে প্ৰশ্ন কৰক শান্তি নেকি অশান্তি সেইকাৰণে মই কৈছো পিস ইজ মিনিংলেস নিশ্চয় গম পাইছে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী একমাত্ৰ সকলো জাতিক সিকিউৰিটি দিব পাৰা প্ৰটেকশ্যন দিব পাৰা নিৰাপত্তা দিব পাৰা এইটো হল ৰাজনৈতিক দল BPF সেইকাৰণে UPPL সাৰি GSP সাৰি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ইয়াত যোগদান হৈছে আমি আশাবাদী আমাৰ এনেকা জয়নিং প্ৰগ্ৰাম আৰু চলিব আৰু অলৰেডি মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰে আদিবাসীসকলক ৰাজবংশীসকলক গোৰ্খাসকলক মাইনৰিটিসকলক আৰু
সমাজযোগীসকলক বাঙালীসকলক চেল গঠন কৰি দি সমগ্ৰ BTCত 50টা মিটিং চলি আছে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীও মানে প্ৰমোদ বড়ো UPPL চৰকাৰ লগত ছেটিছফাই নহয় সেইকাৰণে তেওঁলোকে যোগদান চলি আছে 26ৰো BPFৰ জয় 26ৰো BPF জয় 25ৰো BPF জয় এইটো মই কোৱা নাই মই একজন BPF ৱৰ্কাৰ হিচাপে নহয় জনসাধাৰণ আপোনালোকে গাঁৱত গ'লে তেওঁলোক প্ৰশ্ন কৰিব আজি আমি গাঁৱত আছে গাঁৱৰ ৰাইজে এই কথা প্ৰকাশ কৰিছে UPPL সকলে গাঁৱত হোবাব পৰা নাই তেওঁলোকে মিছা প্ৰতিশ্ৰুতি দিছে মই আগতে কৈছিলোঁ মিছা প্ৰতিশ্ৰুতি দিয়াত UPPL মাষ্টাৰ আমি ডেভেলপমেণ্ট ইউনিটি আৰু পিচ আৰু প্ৰস্পাৰিটিত কাম কৰাৰ হ'ল হাগ্ৰামা মহিলাৰী মাষ্টাৰ হাগ্ৰামা মহিলা যদি ডেভেলপমেণ্ট লাগে শান্তি লাগে আপোনালোকে BPFত আহক যদি অশান্তি গৃহণা ৰাজনীতি কৰিব বিচাৰে আপোনালোকে UPPL আৰু GSPত জইন হওক ফৰেষ্ট ডিলাৰ এগা না BPF না UPPL ना गोसोम ना गुफुर फेरेंगाया बेसेबां अधिकार दङ बे लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहा बेसेबां अधिकार दङ जेरै फेरेंगाया लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजा आइ आफा गथ' गथायखौ मेगनाव मोदै फुगारहोगासिनो दङ बेखौ फैबाय थानाय समाव लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहाबो बेखौ मा होनो फिन खिथेर लाफिनगोन नङा होमबा खिथेर लाफिननांगोन नङा होमबा बोनै बे बिमानि मेगननि मोदैखौ नाय बे खिथेरखौ फैबाय थानाय समाव रायजो राजाया प्रमोद बर' आरो फेरेंगानि खिथेरखौ होखारफिननो थाखाय राजि नङा होमबा राजि तो लोगोफोर नोंथांमोना जिखि दोलोआवनो थाया मानो जिखि पार्टियावनो थाया मानो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ मोनसे लाइक खालाम हायोबा अननानै एसे शेयार खालाम